Okay, hi everyone, and welcome to my channel. So the agent is brother Alfred. So he has came back from abroad. So Bini experience di bagi mention So we'll discuss about that thing also. So brother Alfred, thank you so much for coming in my podcast. So how do you feel? First of all, roजा साबायखर बावनाय जाबाय आंखौ नोंथांनि पडकास्टआव इनभाइट खालामनायनि थाखाय। Thank you so much. Thank you sir, आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावनाय जाबाय नोंथांनिसिम आरो नोंथांनि नायगिरिसिम गासिनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। आं बावाखै फैफिननाया इंटरनेशनल ट्रिपनिफ्राय just like 2-3 days जादों आं न'आव दंथ'यो एसे रेस्ट लागासिनो दङ। So how was your experience माबायदिमोन? एक्सपिरियेन्सआथ' जोबोद बुरजा बुंथ्र'नो हाया बेखौ माने एभ्रि कान्ट्रियाव माने गोदान एक्सपिरियेन्स मोनदों। इक' जादों नामाथाय भइसआ? जायाखै। ओके माने एभ्रि कान्ट्रियाव माने इउनिक एक्सपिरियेन्स मोनदों आरो more confidence जादों in terms of traveling माबायदि ट्राभेलिं खालामनांगौ ना माने दावबायनायाव माबायदि माने खस्थ' मोनो बा माबायदि खालामबा माने साबसिन दावबायनो हायो बेफोरखौ माने सोलोंनो मोनदों आरो दावबायनायनि जेन'ब्ला जानाय लोंनाय थानाय बेनिफ्राय मा रोखोम दावबायबा माने फैसा खमाव दावबायनो हायो ना माबायदि जायगायाव माने खम राङावनो माने थानो हायो माबायदि जायगायाव खम राङावनो मोनजानो हायो बेफोरबायदि आरो माने गुबुन जायगानि गुबुननि जानाय लोंनायनिबो एक्सपिरियेन्स मोनबाय जेनेबा बबे हादोरनिया माबायदि जानाय लोंनाय जायो लोङो माबायदि थायो माबायदि गाननाय जोमनाय बेफोरखौ माने मिन्थिनो हाजोबबाय आरो। So you're the first guy maybe जाय out of थांनानै abroad आव थांनानै vlog खालामदों खोमा right? First time in बर'? आं बेखौथ' बुंनो हाया दं नामाथाय सोरबाफोर दं नामाथाय आं बेखौथ' बुंनो हाला आङो माने first time नोंनिफ्राय नुदों आरो आदा। So like मोनसे खोथा आरो कि जेनेबा बयहाबो खनसेबाबो abroad थाङो right? Very far. Like 3,000-4,000 kilometers far right? So बेयावहाय माबायदि first feeling को खोन्थादो दे first feeling को share खालामदो। You are scared एसे गिनाय मोनदोंमोन? First feelingआ जाहैबाय जेन'ब्ला आंथ' गिनाय मोनाखै माने आङो एसे uncomfortable मोनदों माने लाजिनाय मोनदों मानो होनबा आं गोबांथार ट्राभेलार्सफोरखौ लोगो मोनबाय सिगाङावनो बिसोर by the age they are like 20 to 21 years जाबानो बिसोर like 40-50 countries already बेरायो आरो 20-21 years जाबानो बिसोर like 40-50-30 बिदि countries बेरायो आरो माने आं माने लाजिनायसो मोनदों आरो गिनाय मोनाखै मानो होनबा पासपर्ट खुलिबा नोंनि ट्राभेल हिस्ट्रिखौ नुजोबोना जेनेबा मोनसे कान्ट्रि ट्राभेल खालामखोमागौ बाहाय माने एसे आनकम्फर्टेबल मोनो आरो जेनेबा एसे लाजिनाय फार्स्ट टाइम ट्राभेल खालामदों मादों बेफोरबायदि एसे आनकम्फर्टेबल जेब्ला नोङो मर कान्ट्रिस ट्राभेल खालामबाय माने कनफिडेन्सआ एसे बारायलाङो आरो मानो होनबा नोंनि पासपर्टआव ट्राभेल हिस्ट्रि थाबाय नालाय एथ'था कान्ट्रि भिजिट खालामबाय बेसेबां गोबाव थाबाय बेफोरबायदि आरो उनावहाय माने कनफिडेन्सआ बारायलाङो आरो आंनाबो बिदिनो माने दा बारायलांबाय आरो लासै जेसेबां माने कान्ट्रिखौ ट्राभेल खालामदों इसेबां माने कनफिडेन्सखौ गेइन जालांदों आरो कनफिडेन्स मोनलांदों बे आरो एक्सपिरियेन्सबो मोनलांदों बिदिनो बे आरो So दायो माने मोनसे खोथा बिराद मानसिफ्रा इन्सपिरेसन लायो नोंनिफ्राय कि आंबो बेनि बायदि जानो गोसो राइट नङा बयबो इन्सपिरेसन लाखायो लानायालाय but from you most I would say like नोंनि subscriber bases को नायोबा नोंनि जि नोंखौ फलो खालामनायफोरखौ नायोबा आरोना so what message do you have for them short and simple माने सिगांनिफ्राय आं मेसेजखौ होगोरला आङो माने रोजा साबायखर बावो आं जायफ्रा माने आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बा आंनि लाइफ स्टाइलखौ नुनानै मोटिभेसन जायो माने आं बिसोरखौ रोजा साबायखर बावो आरो नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायामोनबा जुदि नोंथांमोनहा माने आंखौ मोजां मोनामोनबा माने मेबि आंबो इन्सपायार जानाय नङामोन माने नोंथांनि थाखायनो आंबो इन्सपायार जादों जेरै
नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोनहा कमेन्ट्सफ्राव लिरो ना माने नोंनि भिडिअ नायाबानो थानो हाया उन्दुनो हाया जानो लोंनो हाया माने बेफोरबायदि कमेन्ट्सखौ नुयोबा आरो मोटिभेसन जाबावो आरो इन्सपायार जाबावो माने I need to work harder I need to work focus on like creating more better content बेफोरबायदि आरो माने बे one way process नङा two ways ना audience and creator ना मोननैबो साइडनिफ्राय इन्सपिरेसन नांगौ आरो जेनेबा अडियन्सफ्राबो जुदि इन्सपायार जायोबा माने क्रिएटराबो इन्सपायार जायो आरो जेनेबा बेबायदिनो आरो जेनेबा आंनि माबाखौ नुनानै लाइफ स्टाइलखौ नुनानै आरो सोरबा सोरबा माने इन्सपायार जालायबाय जेनेबा बेफोरबायदि आरो ना आंनि कन्टेन्टखौ नुनानै बेबायदि टु वे प्रसेस आरो बे वान वे प्रसेस नङा So like how many days did you take like बेसेबां दिन लाखो नोङो totally complete खालामनो बे ट्रिपखौ how many days आङो 4 months continuously travel खालामनाय जादों 4 months आव like 5 country आङो 4 months आव 5 country travel खालामनाय जाबाय आरो 5 countries wow continuously not bad so next planning मा next planning Next planning आंनावथ' दा बाजेटबो गैला जेबो गैला माने आं दा बर'नि मा होनांगौ माने आं दा माने लं थं बायदि होनजायो आरो आंनाव जेबो गैया दा सेभिंस गैया जेबो गैया आंनाव सेभिंस गैयाना जा मोनो बेखौनो आं माने बाहायनाय जायोमोन आरो साइकेलाव रानिं बेनिफ्राय दा आङो एसे रेस्ट लाथ'नोसै लकेलफ्रावनो एसे कन्टेन्ट क्रिएट खालामनो नाजानोसै एटलिस्ट फर दिस इयार मेबि नायनोसै मा जायो उनावहाय मा जायो मिन्थिथ'आ दा खिन्थानो हाथ'आ माने मस्टलि बे खाथि खालायावनो फकास खालामगोन आरो आङो दा नैबे इयारखौ एटलिस्ट ना मेबि आइ विल स्टार्ट फ्रम नेक्स्ट इयार मेबि ना नेक्स्ट इयारनिफ्राय बिदिनो एखमबा माने एखमबा माने एसे दुखु मोनो बिदिनो जोंना बर'फोरनिफ्राय सोरबा माने जेलास जानाय दंना जोंना बे बिराद कमन खोथाखा बे बिराद कमन खोथाखा कमन खोथा बेखौनो माने सोरबा सानो माने आं बिराद थाखा खामायबाय बेफोरबायदि सानो आरो सोरबा बिराद थाखा खामायबाय बिराद थाखा दंसै बेनि थाखायनो आं बिराद गोजान हादराव बेरायहैयो बेबायदिनो लाइफखौ इन्जय खालामगासिनो दङ बुंनाय दं नालाय मानसिफोरा बुजिया माने स्ट्रागलखौ बुजिया माने बेसेबां स्ट्रागल खालामनानै बियो थांदों थाङाखै राइट माने only seems to see the video only इंराजियाव बुंनाय दङ माने एभरि कइन हाज टु साइड होननाय दं नालाय कइना जेब्ला हेड एन्ड टेल ना नों मोजां नुदोंबा बिनि उनावहाय फारसेथिं माने गाज्रिबो जागोन आरो खस्थ'बो आरो माने गोबांथार मानसिया बुजिया खिन्थु गोबांथार मानसिया बुजियो आरो गोबांथार मानसिया बुजिदों जेब्ला आं प्रब्लेमाव गोग्लैदोंमोन अब्लाबो माने बिराद हेल्प खालामहरदों आरो सोरबा बुजिनानै बायहेरायाव बेरायनायाव बिराद खरसा जायो न आदा नैबेजों साहा लोंदो न आदा बेजों लान्च जादो होननानै सोरबा ओरैनो गुगल पेबो खालामहरलाबायदों सोरबा आं नुदोंमोन जेब्ला नों लाइभ स्ट्रिम खालामदों गोबांथार मानसिफ्रा आंबो होदोंमोन that time like 2 months back नि खोथा बेयो 2 months back नि खोथा I saw your video आं नायगासिनोमोन आरो ना लाइभ स्ट्रिमखौ सोरबा माने जेबो बुंनांलाया सोरबा माने बुजिनानै हरदों आरो माने बेरायबाय था मोजां जायगा दिन्थिबाय था माने नायनो मोजां मोनो नोंनि भिडिअखौ बेफोरबायदि आरो सोरबा माने ओरैनो माने बुजिनानै सोरबा 200 सोरबा 500 बेफोरबायदि हरलाबायदों आरो सोरबा 50 बुजिगौ खरसा जायो होननानै बायहेरायाव थानायाव दा बेनो आरो बुजिनांगौ माने एभरि कइन हाज टु साइड होननाय दंना इंराजियाव बेनो नों मोजां नुदोंबा आंनि लाइफ स्टाइलखौ माने सिङावबो माने खस्थ'बो दङ आरो बाहाय definitely बे एक्सपिरियेन्सखौ आं मोनखांबाय मानो होनबा आंनावबो बिराद कमेन्ट्स फैयो आंनि इउटिउब चेनेलावबो भिडिअसफोराव मानो इउटिउबखौ खालामगासिनो राइट दे used to think कि इउटिउबखौ जों फुल टाइम खालामगासिनो बाट ओरैनो जोङो 5 मिनिट्स या 10 मिनिट्स दिहुननानैसो जों भिडिअ बानायो बाट भिउअर्सफ्रा बुजिया माने बेखौहाय स' आं मोनसे इन्टारभिउ नुदोंमोन नोंनि one of the interview बड I think दा बड ट्राइब something like that मोनसे इन्टारभिउ नुदोंमोन 1 year 2 year back नि खोथा बियो No, 2 years back मोन नामाथाय बियो 2 years back I think if I'm not wrong okay 2 years back जानो हागौ so बेयावहाय so बेयावहाय मोनसे आं जि इन्टारभिउ नुदोंमोन कि assistant professor I heard right so like how was your experience on that particular thing because I was also a teacher part-time teacher मोन आङो so नोंनि एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन life is good like every profession is good बेबो मोजांमोन आं टिचिं प्रोफेशनाव दंमोन दा बेनो आरो like beyond teaching
being monotony job माने आं एसे different लुबैदोंमोन माने एसे लाइफखौ chill खालामनो जेन'ब्ला explore खालामनो ना बेफोरबायदि माने बेनि थाखायनो आं बे डिसिजनखौ लानाय जादोंमोन मानो होनबा रिग्रेट जागोन ना लाइक बेफोर लाइक आं बेखौ मावबासो माने साबसिन जागौमोनदां बेखौ मावबासो बेखौ खालामबासो बेबायदि थायोना लाइफआव नङाबा नों रिग्रेट आरो थैजासिम आं मानो खालामाखै बेफोरबायदि स' लाइक आंबो बेबायदिनो माबानानै खालामनाय जादोंमोन आरो दा आइ एम हेपि लाइक आं एक्सप्लर खालामनो हागासिनो दं दा Yeah. Brother, I want to ask you one question. Okay, like mention questions. It's like funny question by the way. Serious question nanga. The nini like the way you are dressing up. Okay, nini dressing sense ko punga. Are you like fan of hip hop or something like that? I like to like comfortable. Like always, I like comfort. I don't go for brand actually. You know, like. I need the style and the comfort and a good look. Okay. So I focus on that. I need to feel comfortable. Follow halamono like that, right? No. I need to be comfortable. What I wear, it has to be looking good. It has to be looking good and the fitting, comfort and style. We can so for example, beer option na. Red Bull. Tam khomni beer Indian money we like only like 200 something. Yeah. It's cheap. But it has a like comfortable and it has a style. Comfortable style. Benefit good looking, na. Where money. Adidas जाबानो जायो बिदि नङा आरो आंना ड्रेस बायनाया ना selected Adidas जाबानो जायो बे नङा like maybe Reebok बा Nike बिदि ब्रान्ड जाबानो जायो नङा जुदि बेयो स्टाइल गैया बा comfortable गैया ना good looking ना good fitting like good style good comfortable माने comfortable नङा बाया जेरै for example आं बेयो Decathlon नि बेयो like less than 300 बे माने कटन नि ना प्योर कटन ओमफ्राय भाई जेबो डिजाइन गैया जेबो लिरनाय फाल्तु गैया बेयो नुवाखैनो it is like less than 250 I think 250 or 300 something like or less than 200 only बे आरो जेनेबा बेनिफ्राय I like only mostly like two color ना black and white same with me rare case आव माने gray आरो ओमफ्राय माने आंना स्किना डार्क नालाय बबेबा कालारखौ गानोबा माने मिलाया आरो कन्ट्रास्ट जाया नोंखागौ स्किन कालार बे आरो So I had one more question like बुंनो थांला but I just want to ask from myself आंनि साइडनिफ्राय आं सोंनो गोसो कि like what background माने like religious background मा नोंना आङो क्रिस्टियानिटीखौ फलो खालामो Christian right yeah okay so which diocese like NELC BLC which one Catholic Roman Catholic right yeah. So I'm NELC Nord Evangelist Lutheran Church निफ्राय आङो actually but yeah जिखुनु जा so I had one more questions like कि जेब्ला नोङो बेलेग बाहेरनिफ्राय from abroad okay like 4 months नों abroad आव थाबाय बे एक्सपीरियंस totally बेलेग जाखाबाय abroad निया after coming back to your village नोंनि village आवनो फैफिननानै मा feel खालामगासिनो नों दायो आं दा माने एसे एडजास्ट खालामनो माने खस्थ' जागासिनो दं like in terms of maybe climate बे जेनेबा बेनिफ्राय बेनो आरो with a normal life normal routine बिदिनो टाइम आलादा जायोना every country has different time ओमफ्राय different climatic condition ओमफ्राय जानाय लोंनाय जेनेबा थानाय नर्मालाव फैफिननो एसे खस्थ' मोनगासिनो दं नर्मालाव फैफिनगोन maybe like 2-3 more days लानो हागौ आरो back to normal so are you married brother married how about that I'm single still I'm still single yeah how old are you by the way right now age just say I'm 24 I'm like 30 plus under 40 really 30 to 40 I'm
No, I don't think you're 40 something like that. Ang to di nutra like 40 sim kun I'm 30 to 40 in between that. I'm not going to tell the exact. 27 edition year I'm last. Really, honestly, I'm saying this honestly. Like your facial is not that much older. The old ang jebla the first approach kalamdemon podcast na yeah, I got rejected many times. Okay, like many people rejected me. That much for reject kalam by ki purwana time gaya, na song gaya, ma gaya nane. But I just want to ask you this, but eagerly, but excitedly send this arena. Jebla nungo approach kalam by ki like come brother, can you come on my podcast or like that? Ki like how did you feel or how did you think? Like you straightly said me yes. Okay, straightly nungo by like okay, don't buy like. What was the reason behind that, or something you were thinking? There is nothing reason like that. Maybe people wanted to know about my journey. Anybody I would have accepted. Zaiksa serbaफोर सोंबानो माने आं accept खालामगौमोन. Provided आं थांनाङामोन. बे online जाबाय नालाय easy जाबाय. Okay. बा सोरबाफोर फैनानै बानायबा बानाय जागोन आङो. सोरबाफोर फैनानै जुदि डाइरेक्ट माबाफोर लाफैबाबो जेनेबा interview type बा any type बिदि लाबाबो. So this is the first time actually Robo podcast is starting kalam right? But ang mane starting kalam by because ang mane boy ni story ko share kalna gusto particularly because bini beko laban na ni channel hai ra gusto eba share kalna gusto. So what would you say about this? बियो बिराद मोजां स्टेप माने इउनिक कन्टेन्ट लाबोनांगौ बयबो ना लाइक मोनसे लाइनाव खारनो नाङा ना लाइक सोरबालाय दा शर्ट भिडिअ बानायनाया बिराद पपुलार जागासिनो दं मोजां सिगां समाव गैयामोन आं बेखौनो सानगासिनोमोन माने शर्ट भिडिअस बानायग्रा गैया नामा रावबो ना बेफोरबायदि सिगाङावलाय 2 yearsफोर बेक माने आं एनकारेज खालामबाय थायोमोन शर्ट भिडिअस बानायनो थाखाय बेनिफ्राय दा अवेलेबल ओमफ्राय दा निउस इनफरमेसन होग्रा फैबाय बिसोरबो बिराद मोजां दैलि आपडेट होयो ना बर'नि मोजां बेबो जाबाय ओमफ्राय दा ब्लगारफोरबो ओंखारबाय बेबायदिनो ना ट्राभेल ब्लगार बा कमेडि ब्लगार ना एन्टारटेनमेन्ट बेफोरबायदि आरो संनि माने एभ्रि मा होननांगौ बेखौलाय एभ्रि टपिक बा एभ्रि एरियायाव थाजोबनांगौ दा मोजां गुड नोङो बेबायदि इनिशिएटिभ लादों नोङो स्टार्ट खालामनांगोन सासेनिफ्राय सासे सिगाङावथ' बयबो जेनेबा एसे डिफिकाल्ट जायो जेनेबा माबानाय नङा रेजेक्ट खालामगोन जेब्ला नोंनि चेनेला देरलांगोन बा नोंनि श'आ पपुलार जालांगोन obviously माने गावसोरनो फैगोन आरो लासै लासै सिगाङाव नों उफाय गैया नों स्ट्रागल खालामनांगौ एभ्रि वर्क और एभ्रि प्रजेक्टआव माने नों मिन्थिजानो नोंनि खामानिखौ मिन्थिगोरनो थाखाय माने एसे खस्थ' खालामगोरनांगौ आरो सिगाङाव बिदिनो खस्थ' जायो नों बिदिनो खालामलांबाय था सासे बेबायदिनो obviously उनावहाय नों अप्रोच खालामनांनाय नङा नोंखौ उल्था अप्रोच खालामगोन आरो बे जायो बेनो nothing job is easy बेनो ना स्टार्टिं खालामगोरनायाव कनभिन्स खालामगोरनांगौ मानो होनबा जोंथ' सेलिब्रिटि नङा ना जिर' फेस भेलु लासै फेस भेलुखौ बानायलांनांगौ आरो फेस भेलुआ जायफ्रा माने अलरेडि सेलिब्रिटिखा बिसोरना इजि जायो आरो ना जोंनाथ' जों सिम्पल लाइफनिफ्राय फैनाय ना नर्माल रावबो सिनाया सलाय नोंनि खामानि दं हा आंनि हम टाउन क'क्राझार which place by the way आङो दा थायो नैबे आङो क'क्राझार डन बस्क' स्कुल खाथियाव थायो आङो दा आंनि नङा बियो आंना गामिया क'क्राझारनिफ्राय एसे गोजान जायो बिदिनो 10-12 किल'मिटारसो जायो आंना अरिजिनेल गामिया ना आंनि नेटिभ प्लेसआ So होमबाथ' नोङो लाइक नर्थ इस्टखौ टटेलि बेरायजोब्बाय खोमा आंनिबाथ' नर्थ इस्टखौ बेरायनाया आं एभ्रि स्टेटखौ बेरायबाय खिन्थु माखासे जायगायाव बेरायनो हायाखै आरो आं ना मेरला जायगा ना गिदिर ना नर्थ इस्टआबो एभ्रि स्टेट इज गिदिर ना नों बोसोरसेया लाखायो मोनसे स्टेटखौ बेरायनोबा नों बोसोरसेजोंबो हाजोबबावनाय नङा अरुणाचलखौथ' Yeah, that's true. मानोबा अरुणाचलखौ दासिमबो आंनो मास्टार मावोमोन अरुणाचलाव but still then totally full बेरायजोबनो मोनाखै दाबो आंबो लास्ट टाइम एक्चुअली नोङो जेब्लाहाय अरुणाचलाव फैनो कालचार माबा मोनसे प्रग्राम दंमोनलै नों फेसबुकआव पोस्ट होदोंमोन होमबा आं कन्टेक्ट खालामदोंमोन नोंखौहाय आरोना I think you remember that, right? Yeah, बे समाव आं कन्टेक्ट खालामदोंमोन नोंखौहाय so from that onward only आं नोंखौ फल' खालाम सिगांनो फल' खालामखायोमोन आं जेब्ला आं क्लास 12 आव दंमोन बिनिफ्रायनो फल' खालामखायोमोन आं नोंखौहाय because first time आं सानबाय बेनो माने
एखमबा मा जायो जेनेबा नोङो जेसेबां नोंनि चेनेला देरलाङोना एसेबां माने अकुपाइड जायो आरो ना बिजि जायो माने डिमान्डआ बारा जायो नालाय माने एखमबा माने रायलायनो गोसो जाया आरो एखमबा नोङो आंथ' ट्राभेलिं कन्टेन्ट बानाय नालाय नोङो बेरायनायावनो मेंखायोना एखमबा इदिट खालामबावदो ना भिडिअ इदिट खालामनानै आरो आपल'ड खालामबावदो आपल'ड खालामनायाव बिराद प्रब्लेम मानो होनबा इन्टारनेट स्पिड मोनाना नोङो जायगाथ' नों मबाइलनि इन्टारनेट स्पिडाथ' स्पिड नङाना आरो आङो माबायाव इदिट खालामोना 4K नङाबा फुल HD आव बानायोना बाहायथ' आरो रासिन टाइम लायोना माने बिराद फ्रास्ट्रेसन जायो एखमबा नोङो इन्टारनेट स्पिड मोना ना आरो बबेबा जायगायाव कारेन्ट मोना नोङो इदिट खालामनो माने आङो मबाइलाव इदिट खालामाना लेपटपाव इदिट खालामो माने एखमबा माने बिराद हेरेस जायो आरो ओमफ्राय रायलायनो बायो एखमबा बिदिनो बिराद मेसेज फैयो मेसेज फैबाथाय फैबाय नों एखमबा फेसबुकाव फैगोन एखमबा इन्सटाग्राम एखमबा वाट्सएप एखमबा बिदिनो माने एखमबा माने रायलायनो गोसो जाया जायो आरो एखमबाफोर बेबायदि माने रिप्लाइ खालामनो हाया बा सोरजोंबा मोजां रोखोमनि रायलायनो हाया बेनो आरो राइट ममेन्ट ना राइट टाइम राइट एभ्रिथिं माने बेनो आरो एखमबा नोङो बिदि समाव माबा हरफ्लाङोबा मोजां रोखोम रिप्लाइ मोननाय नङा आरो बेनो होमबा आं आराम रेस्टआव दं नालाय जेनेबा जेरावबो ओंखाराखै बे समाव माने इजि जायो आरो ना रायलायनो मानो बा रिप्लाइ खालामनो मानो मेसेजफ्रावबो हायो आरो नों जेब्ला ट्राभेलिं खालामो होमबा माने नोंना माइन्डआ अलरेडि फ्रि अकुपाइड जायोना ओमफ्राय बेनो आरो एखमबा रायलायनो बायो बेफोरबायदि जायो आरो So what was your budget? नोंनि बाजेटआ मामोन? एब्रडनि बाजेटआ बेसेबांमोन? मा होनदों? नोंनि एब्रड थांनायनि बाजेटआ बेसेबांमोन? With passport, visa and all this thing. आंना बाजेटथ' गैया आंना जेब्ला रानिंआव सोलिदों आंनाव जेब्ला आं स्टार्ट खालामदोंमोन मेबि 30,000 40,000 जोंनो फ्लाइट टिकेट दानखांनायनि उनाव बेमोन आरो जेनेबा 30,000 जेनेबा 40,000 रटेसन एभ्रि मान्थलि स्टार्टिंआव बेनिफ्राय जेनेबा मान्थलि रटेसन फ्ल' बिदि जाबाय थाबाय ओंखायनोथ' आं होनदोंमोन ना जेब्ला आंना केमेरानि प्रब्लेम जादोंमोन होनबा आं होनदोंमोन ना आंना जानोब्ला मोनसेनि थाखायल' दं बाजेटआ जुदि आं केमेरा बायबा आंना ट्राभेलिं खालामनो बाजेट गैला जुदि आं ट्राभेलिं खालामोबा केमेरा बायनो बाजेट गैला फागार स्ट्रागल खालामबाय नोङो होमबाथ' बे समावहाय लाइक इउ अपसना गैलामोन नोंना ओमफ्राय दा माने आंना ट्रिपखौ कल अफ खालामनांसिगौमोन दा ओरैबायदि आंना माने सापर्टार्सफ्रा ओरैबायदि वेल विशार्स दंना सोरबा गोसो खुसि हरदों आरो सोरबा माने फटाफट साननैनि गेजेरावनो कालेक्सना मोजां जादों around 96,000 सो कालेक्सन मोनदों ओमफ्राय आङो केमेरा बायबाय गिम्बल बायबाय बेबायदि आरो बाहायबाय आङो ट्राभेलिंआव बे ट्रिपनि गेजेरावबो नोंहा कन्ट्रोभार्सि जालायबाय ससेयावहाय बे समाव आंनि नामाबो दंफायोमोन बेयावनो बाट just leave it that thing it's no use आं बेखौ आंथ' जेबो मिथिया आं जास्ट इन जेनेरेलसो आं रायलायदोंमोन आंथ' रावखौबो टारगेट लानानै बुङाखैमोन जास्ट बेफोरखौ बाहाय आं बिजों बिराद जाखांबाय बेफोरखौ आं बिराद सिम्पल्स लायो बेफोरखौहाय आरो So brother like नोंनि मेसेजआ मा जागोन for the youths जायहा दायो like every time आं भिडिअ बानायो there is a message आं मेसेज होयो like don't be like this so नोंनिफ्राय दायो आंनि साबस्क्राइबारखौ होन जायानो जा youthफोर दायो देरफुनाय गथ'फोर दङ जाय स्टाडि खालामगासिनो बिसोरहा मा मेसेज दङ आं मेसेजखौ होनगोन बेनो जेसेबां हायो ट्राभेल खालामनांगौ जेसेबां हायो खाथि खालायावबो बेरायनांगौ नों दस्रा स्टेटफ्राव थांनांगौ बेरायनांगौ जेसेबां बेरायगोन नोङो नलेज मोनगोन आरो गाज्रि खामानि मावनायनिफ्राय नोङो गोजान जागोन मानो होनबा नों लकेलिटिनिफ्रायनो जेराव थाङोबा नों मा सानो आं माहाजोन आंनाव बाइक दङ KTM ना आंनाव न' बिल्डिं दं आंनाव गारि दङ मटर माने दुगा जायो आरो बेनिफ्राय थाखा फैसाखौ मोजाङाव बाहायनो रोंला जायो नों जानाय लोंनाय बिदियावनो गोबांथार जोंनि बर' सेंग्राफ्रा ड्राग्स जाग्रा जाबायना ड्राग्स जाग्रा निसा जाग्रा बेफोरबायदि थाखा जानाय लोंनायाव गारस्लायस्लाय नोङो दस्रा स्टेटफ्राव बेरायहैयोबा गोबांथार नलेज मोनगौमोन आरो बिजनेस आइडिया बा बायदिसिना माने लाइफआव जौगानायनि आइडियाफोर मोननो हागौमोन बेफोरबायदि आरोना जोंनावबो बिराद थाखा फैसा दंसै बर'फोरनावबो
बिसोरथ' हायो आराम बिदेश बेरायनो हायो ना फरेन कान्ट्रिस बेरायनो हायो नायनो हायो सोलोंनो हायो आरो दा थाखाखौ जमायथुमनानै दोनसै बाहायनो जानाय लोंनायाव माने बाहायजोबनाय जायो आरो गाज्रि खामानियाव बाहायजोबनाय जायो थाखा फैसाया जोंना बेनो So दायो मोनसे बाव लाइक एक्चुअली बे नोंनि पासनि खोथासो जाहैगोन लाइक दानि नङा बयहाबो मोनसे नङा मोनसे लाइक मोनसे थायोना कि एशियान फिल खालामनाय या मोनसे फानि स्टोरी थायो राइट व्हेन यू आर इन स्कुल्स सो नों which type you are like मा टाइपनिमोन फर्स्ट बेंचर या लास्ट बेंचर आंथ' लाइक गेजेरावनो थायोमोन आङो बा लास्टआवबो गेजेरावनो माने आं माने ब्रिलियन्ट स्टुडेन्टबो नङा माने बांद्राय नङाबो नङा आरो आं गेजेरनि मिडलनि एभारेज स्टुडेन्ट माने लाइक I'm the last bencher actually आं लास्ट बेंचआव बांसिन मोजां मोनखायो बेसिनिफ्राय आं एफाग्राब ल'बो नंद्राया okay with study and all this thing and आं आरोबाव सोंबावनो लुबैयो लाइक दायो गफुराव फैखांबाय खोमा ना ब्रादारा आङो ग'प्र'जोंनो बाहायो ग'प्र'खौनो मोजां मोनो आं दा मानो होनबा स्मल लाइक पर्टेबल ना कम्पेटेबल actually yeah I'm from गहपुर by the way दमनपुर होनो जोंनि जायगानि नामा and yeah नोङो गहपुरसो होनदों आंलाय ग'प्र' होननाय खोनादों गहपुर नङा गहपुर प्लेस नेम गहपुराव आं थांफेराखै माने लेंगासिनो दं मानसिफ्रा गहपुराव थांफेरनाय जायाखै गासिनो नङा एक्चुअली नोङो जेब्ला नों अरुणाचल हाबलाङो होमबा नों गहपुरखौनो मोनलांखायो मालाय माथो नोङो लामाजों थांनाय जाहैबायथ' जायखिया बेरायफेरनाय जायाखै आरो आं दाबो एक्चुअली फैनांगौ बेरायफैनांगौ जायगा दङ एसे बेरायथावथाव दङ हिल एरिया जाहैयो हिल्सफोर नुगोन स' मोनसेबाव माने मोनसे सानो आरो I'm just curious to know this कि मानोबा आंबो फेनफोर लोगो मोनखांबाय and my first experience was really very bad so नोंनि एक्सपिरियेन्सआ माबायदिमोन when you first meet your fan first आंथ' रिएक्सनानो जाया आं सानो आंबो मानसि सिम्पल ना आं स्पेशल नङा माने आं आनकम्फर्टेबलसो मोनो ना मानसिफ्रा फैनानै लोगो हमफैयोबा बिदि सेलफि लानो नागिरबा माने आङो आनकम्फर्टेबल मोनो आरो आं लाजिनाय मोनो आं स्पेशल मानसि नङाना आंबो स्टिल लाइक स्ट्रागलिंआवसो दङ आंबो दाबो साक्सेस जानो हायाखै दासिमबो बिराद मानसिफ्रा एक्सपिरियेन्सआ बिराद गाज्रि जायो बिदि समावहाय आरोना कि फर्स्ट एक्सपिरियेन्स इज रियली भेरि बैड So which subject are you good by the way which subject sport science निफ्राय sport science by profession I am from here okay. So brother thank you so much for coming in my podcast so beयाव end खालामसै जोङो and thank you for sharing your experience नोंनि जि experience नों share खालामबाय thank you so much and for your message also and I wish you have a very good life okay brother thank you so much Thank you so much carry on खालामबाय था बे पडकास्टखौ ना thank you so much बिदिनो गोदान क्रिएटरफोरखौ लेंहरनानै बानायबाय था आरो जाहाथे मिन्थिनाय बायदि ना बे प्रग्रामखौ खालाम थेंक इउ सै या okay